बे साला मा फाग्लानि खामानि जाखो बेलाय बे थाख्लायनो बावा मा खालामनाय जादोंलै बे दुब्लि बारियाव साला माबायदि गिया लादोंलै बेलाय साला मा दख'ना खुलायनाय खालामदों बेयो साला खाथियाव थांनानै होख्लायहैदों साला सुवार आखला बेना बांद्रायथारबायलै बे थाख्लायनिया र' ओइ थाख्लाय साला राजनितिक ना मोनाबाय थाख्लाय मा फाग्लानि खालामदों बेलाय सानसे बाथिलाय खथ' मानसिफ्रा नुहुरजोबसिगोन नोंखौ फाग्ला इदि खालाम नामा साला थाग्लाय नों बांद्राय जाबाय ने साला नों थाग्लाय ना नुबाय आदा केन्देला बिनि फावा माबायदि सिख्ला सासेबो फैदावनो हाया बे लामाजों खालि बेयावल' जमै बेबायदि खालामबाय थानो नागिरो आदा केन्देला मा जानला मानला बुंबाय थाखोब्रा आंनि बेबि सना केन्देलायालाय आंखौलाय मा खालामनो बे केन्देलायालाय जादों आंनि गोदोनि बन्धुसो बे केन्देलाया आंखौ जेबो खालामनो हाया मिथिबाय मनिषा बे केन्देलायालाय आंखौलाय मा खालामनो हानो साला नोंखौ दिनै खनसे खुदुमनानै नङाबा नोंखौ हगारहरखाया आं साला नोंखौ दिनै खनसेबाबो आं खुदुमथारगोन साला होमबासो नोङो गलांगोन मिथिबाय ना आंनि बेबि सना ओइ जारौ जाला खनसे खुदुमना होथारदो बेखौ थाख्लायखौ साला नङाबा गलांखाला नोङो खनसे खुदुमनो होदो होमबासो हगार हरसिगोन बे साला थाख्लाया आखलानो बिदिखालै जारौ बिनि आखला गोदो उन्दैनिफ्रायनो बेबायदिनोखा साला बिनि आखला दासिमबो खारा बेबायदिनो साला होद थाख्लाय मा गोदाव सोराव खोथा बुंबाय थायोलै नोंलाय खुदुम जाया माथो आं नोंजों सालानो मा खुदुम जाया नोंखौथ' आं खनसेल'सो खुदुमगोन ना नोंखौलाय सोर बासायग्रा दङ आंथ' नोंखौ हगार हरखाया खनसे खुदुम जायाबा मिथिबाय बेबि साला नोंखौ सोर बासायग्रा दं बेयाव रावबो बासायग्रा गैया थोद गावस्रा अख्राथारलै होमबालाय खनसेल' खुदुमजागोन आं दे साला बेबि नोंनालाय खावलाय माथो गोदै मोनजालायदोंलै बेबि हाब माथो फुननायमोनब्रा बेबि जोबोद मोदोमलायदोंलै खावलाया हाबाब बे थाख्लाय सुवादा माथो खुदुमनो मोनमारबायलै बेलाय ओ थाख्लाय नोंथां ब्रेकआपलै जाबाय बारा गोदौ खुदुमबाय थानाङा जाबाय साला नोंसिनि बे खुदुमलायनायखौ नुबाय थानानै आंहासो बोरैबा जाजोब्बायलै थाख्लाय जाबाय